फैसाखौ जों बाहेरानिफ्राय खोनानो मोन्दों नालाय बाखिसो होननानै खोनानो मोन्दों, बेनो नामा? सैथो बेनो। बेनो सैथो। पूर्ण भाबै जों बे इलेक्सनखौ बारहोगोन। जोंहा रावजोंबो नांलाय खमलाय जानांगौ जेबो खोथा गैया। जोङो एकदम शान्तियै जोङो सोरबाबा जोंखौहाय रायब्लाबो माब्लाबो बिटिएसनि आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना जोंजोंहाय लोगो लानो फैदों। जोबोद जोबोद धन्यबाद, नोंथांमोना खाफाल गोनां होननानै बुंजायो। मानो होनना बुङोब्ला दाखालहाय नोंथांमोनखौहाय UPPL आव जयनिं जाबाय होननानै खोनानो मोन्दों जों। बेनिफ्राय माबाफोर प्रब्लेम जादों नामा नोंसोर ओजों जयनिं जाहैनाया? सोंनायनि थाखाय नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे हामबाय हामबायदों। आरो नोंथांनि चेनेलनि आङो बेखौनो बुंनो सानदों, जायहा जोंखौ लिड खालामदोंमोन बे मानसिया जों नुजायाखै। आरो जाय डिमान्डखौ जोङो बुंदोंमोन बेखौहाय माने एथ'खिनि होगोनखौहाय जोंखौहाय लानानै बुंहैदोंमोन, बेखौबो जोङो फुरा खालामाखै आरो माने इलेक्सन बायनानैसो इलेक्सननि समावसो होगोन होनना बुंदों आरो बे जेब्लानाखि भट थुगोन अब्लासो जोङो होगोन होननानै बिसोर बुंनानै दोनदों। आदसा, बे फैसानि थाखायनो माने फैसाखौ जों बाहेरानिफ्राय खोनानो मोन्दों नालाय बाखिसो होननानै खोनानो मोन्दों, बेनो नामा? सैथो बेनो। बेनो सैथो। आदसा, दा नोंसोरो इयाव BPM आव जयनिं जाबाय नालाय बिनि थाखाय नोंथांमोना माबाफोर बुंनो गोसो दं नामा इयावहाय? BPM-खौथ' जोङो बासिनो हाया आरो जोंखौहाय माबा माने दस्रा थान्दै बायदि मोनथाय दस्रा माबाहाय गौरबनो जाय बिथाङा जोंखौ लांदोंमोन बिथांनि साननाया साक्सेसफुल जायाखै बिदि आरो। आदसा, गोजोननाय थाबाय।